दिनै गोबां दिननि उनावहाय लोगोफोर आङो फैफिननाय जाबाय। जायफोरा मोनो एसे लाइभआव कानेक्ट खालामदो लोगोफोर। बिराद गोबाव जाबायमोन बेबायदि लाइभआव फैयाहाय आरोना। गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन। लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो। लाइभआव दसे मोजां गाज्रि सावरायनो थाखाय फिन खेबसे दिनैहाय फैनाय जाबाय। लोगोफोर कमेन्ट्स खालामहर। आंनियाव एसे नेटनि प्रब्लेम जाबाय थादों। बारा नेट मोनबाङा। बेसेबां गोबाव थानो हायो लाइभआव नायनोसै। कमेन्ट्स खालाम लोगोफोर। लाइभआव फैदो दान्दिसे सावरायदिनि। गोबां दिन जाबाय लाइभआव फैयैया। हाय हेलौ लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो आरोना। लाइभआव फैयैया जा गोबाव जाखाबायमोन। हाय हेलौ माबोरै दं लोगोफोर? एसे लाइभआव कानेक्ट खालामदो। हाय हेलौ गोबां दिन जाथारबायमोन लाइभआव फैयैया। आङो फिन खेबसे दिनै फैफिनलायबाय आरोना। लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर। नेटनि बिराद समस्या आंनियावहाय, माने नेटखौनो मोनबाङा आरोना। लाइभआव फैयैया बिराद दिन जाबाय आङो। कानेक्ट गैया माथो। एसे कानेक्ट खालामदो। हाय हेलौ माबोरै दं? दसे लाइभआव फैदो। मानसिफोरा बेस्थ' जाजोब्बाय नामा? लाइभआव फैदो लोगोफोर। लाइभआव दसे लाइभआव। हाय हेलौ माबोरै दं? लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो। हाय हेलौ माथो मेसेज फैलायखोरा? हाय हेलौ लोगोफोर। लाइभआव कानेक्ट खालामैया आङो फ्राय बोसोरसेयानो जाफ्रामलायलांसै बायदि मोनलायलांबाय आं। हाय हेलौ लोगोफोर। हेलौ लोगोफोर। फनाबो बबे बबेनिफ्राय फैनानै डिस्टार्ब खालामलाबायोब्रा लाइभआव फैनाय समावलाय। लोगोफोर लाइभआव फैदो एसे। कानेक्ट खालामदो लाइभआव। गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे आङो लाइभ फैबाय। बारा गोबाव थानो सानाखै लोगोफोर। निस्सय मानसिफ्रा बेस्थ' जाजोब्बाय जानांगौ ना? लाइभआव माथो बेबायदि कानेक्टबो गैया जेबो गैया। माथो आरो जिरायबाय थाबावनो ना? लाइभआव फैनो सेस्था खालामबाय दिनै गोबां दिननि उनावहाय लोगोफोर। एसे कमेन्ट्स खालामदो। हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स। हाय हेलौ गोबां दिन जाबायमोन आङो लाइभआव फैयैयाहाय। एसे कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर। हाय हेलौ माबोरै दं लोगोफोर? एसे कमेन्ट्स खालामदो। गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे लाइभआव फैनाय जादों। हाय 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 कमेन्ट्स एसेल' कमेन्ट्स होनानै गालांदो लोगोफोर। हाय हेलौ गोबां दिन जाबायमोन आरोना लाइभआव फैयैयाहाय। समखौनो मोननाय जाया बेबायदि। टाइमबो गैया। लाइभआव फैनो नाजाबाबो फैनोनो हाया आरोना। हाय हेलौ कमेन्ट्स खालाम एसे कमेन्ट्स। हाय हेलौ लोगोफोर माबोरै दं? एसे कमेन्ट्स खालामदो। हेलौ हेलौ हाय हेलौ। हाय हेलौ गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे फैनाय जाबाय। एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो लोगोफोर। मोजां गाज्रि माबोरै दं लोगोफोर? एसे कमेन्ट्स खालामहर। कमेन्ट्स खालामदो एसे। हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स। लाइभआव फैदो एसे दसे सम। लाइभआव सावरायनोसै लोगोफोर। एसे कमेन्ट्स खालामदो।
हाय हेलौ लाइभआव फैयो बिराद दिन जाबायमोन बोसोरसेयानो जाफ्रामलायलांबायमोन आरोना थ' एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स दान्दिसे बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो लाइभआव फैदो लोगोफोर फंनैसो सावरायनोसै हाय हेलौ माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर थ' रिप्लाइ खालामनो नाजागोन एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर हाय हेलौ स' बिजि जाजोब्बाय जानांगौ थ' एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामदो हाय हेलौ माबोरै दं दान्दिसे लाइभआव फैबाय दिनै गोबां दिननि उनावहाय थ' कमेन्ट्स खालामनानै गालांदो लोगोफोर एसेब्लाबो हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो थ' लाइभआव फैदो एसे हाय हेलौ कमेन्ट्स हाय हेलौ लोगोफोर एसे लाइभआव फैदो ना कानेक्ट खालामदो एसे गोसो गैला नामा मानसिफ्राथ' जायफोरा गोदानै इउटिउबाव नांथाबगासिनो दङ बिखेकखे थ' लाइभआव फैनो सेस्था खालाम जायफोरना दासिमबो माने चेनेला मनिटाइज जायाखै आरो जाहां ना थ' लाइभआव फैयोब्लानो जाबाय लोगोफोर थाबैनो मनिटाइज खालामनो हागोन हाय हेलौ लाइभआव फैनो सेस्था खालाम हेलौ खनसे खननैब्लाबो आरोना थ' लाइभआव फैयोब्लानो जाबाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो जायफोरा बिखेकखे गोदानै चेनेलाव नांथाबनानै दं थ' चेनेला मनिटाइज जाहां थ' लाइभआव फैयोब्लानो जाबाय आरोना थ' लाइभआव खनसे खननैब्लाबो फैनो सेस्था खालाम लोगोफोर स' हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ स' लोगोफोर माबोरै दङ एसे कमेन्ट्स खालामदो आंबो दिनैहाय माने गोबां दिननि उनाव लाइभआव फैनाय जादों थ' निस्सय बयबो बेस्थ' जाजोब्बाय जानांगौ हाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामलांदो कमेन्ट्स लोगोफोर बेस्थ' निस्सय ना बेस्थ' जाजोब्बाय जानांगौ आंबो माने लाइभआव फैबाय थानाय जाया बिराद गोबाव उनावसो खनसे फैनाय जायोना कमेन्ट्स खालाम लोगोफोर एसे कमेन्ट्स थ' रिप्लाइ खालामनो नाजागोन एसे कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामगोन आङो थ' सेस्था खालामगोन आरोना हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरोना हाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लाइभआव फैदो दान्दिसे माथो लाइभआव फैथारला एसे कानेक्ट खालामदोरा हाय हेलौ कमेन्ट्स खालामहर लोगोफोर गोबां दिननि उनाव लाइभआव दिनै फिन खेबसे बोसोरसेयानो जाफ्रामलायलांबायमोन आरोना दा समखौनो मोनाखै ओरैबायदि बेस्थ' जानानै दं थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर हाय हेलौ कमेन्ट्स खालामगोन आङो थ' रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोना लाइन थांबाय स' लोगोफोर आङो दिनैहाय लाइभखौ
बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय दै लाइन थांबाय एकदम